खुलुमबाय रायजोफोर फ्रिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनैहाय आङो ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों जाय भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना आसरितबो मोनगोन आरो सोरबाया रागाबो जोंगोन आरो मोजांबो मोनगोन स' रायजोफोर बे भिडिअआनो जाबाय थांनाय बोसोर 2022 मायथाइयाव जोंनि क'क्राझारनि सिङाव थानाय मोनसे साइ स्टेडियामावहाय फुटबल मेचआ समायना रमायना जोंब्लाव माब्लाव गाजा गोमजा गोजा गोथां गोमो इन्टारेस्टिं मोनसे मेच जानानै थांबाय बेखौ लानानै सारा मुलुगावनो जोङो बर' हारिया सिनायजानो हाबाय आरो नेसनेलावबो बर' हारिया बयजोंबो सिनायजानाय जाबाय स' बे जि खुंनाय फुटबल मेच बे मेचआवहाय जि रां खरसा फाथि जादोंमोन रां खरस जादोंमोन बेखौ लानानै दिनैहाय प्रेस मोसाहारि सासे बिपिएफनि एमसिएलए आ बिखा खालामदों मेगन सादों रायजोफोर सिक्सटिन प्रिमियाम लिग जिथु कम्पिटिसन बिथांमोना होदोंमोन बेयाव बेसेबां खरसा जागोन होननानै जों सोंदोंमोन बिथांमोना 70 लाख माने 14,749 बिथांमोना खरसा देखायदों मानोना गावसोर माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ मावनोबो हायाखै आरो हाखानायबो नङा दिनैहाय बेयावहाय 19 क्र'रानो थां 20 क्र'रानो थां 30 क्र'रानो थां नाथाय इउपिपिएल सरकारनि सीएम प्रमद बर' सारआ नों आरो आंनि रायजो राजानि हारिनि थाखायसो मावदों हारिनि थाखायसो बे रांखौहाय खरसा खालामदों होननानै आं सानो जुदि बेबायदि फुटबल मेचखौहाय इउपिपिएल सरकारा बानायामोनब्ला इउपिपिएल सरकारनि थांखिया जुदि बे फुटबल मेचखौहाय बानायनो सानामोनब्ला अब्ला जोंनि बर' हारिया नेशनेल लेभेलावबो थांनाय नङामोन बर'नि जायफ्रा फुटबल जोग्रा जायफ्रा प्लेयार्स बिथांमोना दिनैसिमहालागैबो नेशनेल लेभेलावहाय सहैनाय नङामोन रायजोफोर जोङो नुनो मोनदों सानै लाइमोना नेशनेल लेभेलाव आरोबाव जायगा मोनबावबाय मानो मोनदों रायजोफोर बे इउपिपिएल सरकार सालायनानैहाय स्पर्ट्सखौहाय दायथ' लानायनि थाखायसो दिनैहाय जोङो बर' हारिया सिनायजादों आरो बर' हारिनि फुटबल जोग्राफ्रा नेशनेल लेभेलावहाय आगान होनो थाखाय सुजुग सुबिदाखौ मोननायखौ जों नुदों दिनै मोनसे खोथाखौ साननो गोनां रायजोफोर जुदि प्रेस मोसाहारि सासे एमसिएलए आ बर' हारिनि थाखाय बेबायदि मोजां खामानि मावनायावहाय रां इनभेस्ट जानायखौहाय मेगन सादोंब्ला नोंथांमोना 17 बोसोरावहाय बिमा दैलामावहाय हाग्रामा महिलारिनि दालां खाथियावहाय दै जिं फेस्टिभेल खुंनायाव क्र'र रां बाहायबोबाय बोसोर बोसोर नोंथांमोना जानाय लोंनायजों आद्दा खालामबोबाय लाक्जारिस गारि गाखोनानैहाय न' बां धोन सम्पति बुथुमना लाबाय बिनि सोमोन्दै नोंथांमोना सानाखै खोमा नोंसोरबोथ' रायजो राजानि जि बिटिसि एकर्ड जानानै मोननाय रां बेखौहाय नोंथांमोनाबोथ' जाख'योमोन नोंथांमोननि फेस्टिभेल बे जे दैजिं फेस्टिभेल बे दैजिं फेस्टिभेलाथ' हारिनि थाखायनो नङा जानो हागौ हारिनि रंजानाय बाजानाय मोसानाय मुसुरनायनि थाखाय नाथाय हारिखौहाय सिगाङाव दावगाहोलांनो थाखाय बे फेस्टिभेला जेबो खामानि मावनो हाया नोंथांमोनहा मा थांखि दङ आं बेखौ बुजिया थांनाय 17 बोसोराव नोंसोरहा मा थांखि दंमोन आरो दा फैबाय थानाय समावहाय नोंसोर जे दानि रुलिं गभर्नमेन्टखौहाय हेंथा होबाय थादों नोंथांमोना मा मावनो सानदों नोंसोरो सरकार दायोब्ला बेखौहाय फोरमायना होनो हागोन ना प्रेस मोसाहारि साहब जों नुदों रायजोफोर दानि जे फैबाय थानाय फुटबल मेच बे फुटबल मेचखौहाय थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन बानायनो थाखाय क'क्राझार साइ स्टेडियामावहाय फोसाबगासिनो दङ क्लिनिं खालामगासिनो दङ बेखौ नुनानै प्रेस मोसाहारिनि नोजोरावहाय मेगन सानाया सोमजिदों बिथाङा बिखा खालामदों
बिसोरसो मोजां मोजां खामानि मावनो हाबाय जों मावनो हायाखिसै बिथांमोना मेगनसो सादों नङाब्ला बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन बे मोनसे फुटबल मेचआ स्पर्ट्सआ रायजो राजानि थाखाय नङाब्ला सोरनि थाखायथो बिपिएफ सरकारा 17 बोसोर सरकार दाबोबाय थेवबो मोनसेबो फुटबल मेचखौहाय बेफोरबायदि खुंनानै होनो रोङाखै मानो दिनै बुंनो थाङोब्ला बिथांमोना मेगन सानायनि गेजेरजोंहाय रुलिं गभर्नमेन्टखौहाय हेंथा होबाय थानायखौ जों नुदों साफ्रोमबो बर' फिसाया मोजां मोनो फुटबलखौहाय फुटबल मेचआ बर'नि थाखाय मेन खेला बर'नि थाखाय फेभराइट नाथाय बिपिएफनि दैदेनगिरि लिडार्सफोरनि थाखाय नन फेभराइट बियो बुजिबायना रायजोफोर बिथांमोना बिदिखौ हास्थाया बिसोरनो नांगौ दाङा बाजि जाख्ल'नाय गावजों गाव हिंसा खालामलायनाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामनाय धोन सम्पति बुथुमनाय बेखौसो बिथांमोना हास्थायो लाक्जारियास गारि गाखोनानैहाय दुन्दायबायनाय नैबेफोरसो जाहैबाय बिपिएफनि मेन थांखि प्रमद बर' सारआ बिटिआरखौहाय सुइजारलेण्ड बानायगोन होननानै बुंबाय नाथाय नोंथांमोननि हाग्रामा महिलारिया बर' हारिखौहाय जौगानो थाखाय मा मावगोन बिनि थांखिखौबो जोङो खोनासंनो हास्थायो प्रेस मोसाहारि सार नोंथांमोनाबो फोरमायनानै हो नोंसोरो जुदि रायजो सालायोब्ला बर'नि रायजोखौ मा खालामगोन दिनै जों नुदों रायजोफोर दानि साइ स्टेडियामाव जि बानायबाय थानाय बेयो थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जानांगौ होननानै आंबो सानो थांनाय बोसोरावहाय जेरैबायदि मानि इनभेस्ट जादोंमोन बेनिफ्राय बांसिन खरस थांब्लाबो जेबो नङा मानोना राङा रायजो राजानि थाखायनो रायजोनि डेभेलपमेन्टनि थाखायसो सफैखादों सासे व्यक्तिनि थाखाय नङा जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो गोनां रायजोफोर बावैसो सिगां क'क्राझारनि केन्सार हस्पिटालाव माखासे मेसिन लाबोनायफोरखौ लानानै जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय बेयावहाय गोबां मानसिया भिडिअबो हगारदों आरो माखासे मानसिफ्रा बेयावहाय मान बावनायखौबो जों नुनो मोनदों स्पेशेलि बिक्रम दैमारि सारआ बिथाङा हाग्रामा महिलारि प्रमद बर' सार आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौहाय मान बावदों गोजोनथाव खौरां बिथांमोननि मावनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि सुबिदाखौहाय जों मोननो हादों नाथाय मोनसे खोथाखौ खोनासं रायजोफोर बिपिएफ सरकारा 17 बोसोर सरकार सालायबाय बुंबाय थानाय जायो 17 बोसोर बुंनांगौबो जायो रायजोफोर थेवबो मोनसे केन्सार हस्पिटालखौहाय बिसोरो साक्सेसफुल खालामाखै बिसोरो जुदि बर' हारिनि थाखाय हास्थायदोंमोनब्ला बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखाय मावनो सानदोंमोनब्ला बे केन्सार हस्पिटाला मानो 17 बोसोर लाखो आरो बिटिआर सेक्रेटारियेट अफिसा मानो 17 बोसोरनि गेजेरावबो साक्सेसफुल जायाखै मानो कमप्लिट जाजोबाखै अब्ला नोंथांमोना बिजिरनानै नायदो नोंसोरो मा सानो जानो हागौ गोबां बिपिएफ सापर्टारफ्रा आंखौ गाज्रिबो मोनो आरो सोरबा सोरबाया बुङो 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिनि रायजो सालायनाय समावहाय बर' हारिया असान्थिमोन मानो होनोब्ला बै समावहाय बर'नि जि धोन दाबि खालामनाय बेफोरो बांसिनमोन होननानै बुङो मानो धोन दाबि खालामजानायमोन हाग्रामा महिलारि थासेयावबो मानो जोंनि बर' हारिनि माखासे अस्त्र हमग्रा मानसिफोरखौहाय समाधान खालामनो हायाखै हाग्रामाया जुदि बर'नि थाखाय नांनानैहाय एकर्ड खालामदोंमोनब्ला बिसोरखौबोथ' हाग्रामा महिलारिया दानि प्रमद बर' सरकार जेरैबायदि आबसुजों एनडिएफबिजोंहाय गोरोबलायनानैहाय समाधान खालामदों बिदिनो खालामनो हागौमोन एबसुजों मिलायनानैहाय नाथाय आंनि नोजोरावहाय नुबोदों बिपिएफ सरकारा आबसुजों एगेन्स्टसोमोन
आबसुनि बिरोधि सिगांनिफ्रायनो बाथ्रा बुंबोयो दासिमबो बुङो अपोजिशन पार्टीनि थांखिया माब्लाबाबो बर' हारिनि रायजो राजानि थाखाय नङा रायजोखौ जोङो गोथौयै साननानै नाय बिसोरो लाक्जारियास गारि गाखोनानैहाय गाव गावनि उदैखौ फिसिनायनिसो लिडार जोङो नुबाय 3 बोसोरनि गेजेरावनो मा मावदों मा मावाखै मावलांगासिनो दङ आरो मावबाय थागोन जुदि बिबो मोजां मावाब्ला जों बिखौबो बोख्लायगोन सानसे समाव ज' रायजोफोर आंनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि